हेलो खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलनिफ्राय गोजोन फुंबिलिनिसिम गासिनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं थांनाय हरनि समाव हरखाब गारिनि जाब्रबथायजों जिउ गोमायो अस्ट्रेलियानि बारग' गेदेमा क्रिकेटार एन्ड्रु साइमन्ड्सआ। मख'जाथावदि क्रिकेटनि फोथाराव एन्ड्रु साइमन्ड्सखौ गुबुन गेलेगिरिजों गोबां दान्थे-बिदान्थे जानायखौबो सम सम नुनो मोनोमोन होनना रादाबाव फोरमायदों। 1998 निफ्राय गेलेजेननाय साइमन्ड्सआ गावनि क्रिकेट केरियाराव मोन 198 सानसेयारि मेच, मोन 26 टेस्ट मेच आरो मोन 14 20 मेचखौ गेलेबोदों। थांनाय समाव सहायथावै बाथ्रा बुंनाय आरो माब्लाबा जौ लोंनायनि दायाव क्रिकेटनि फोथारनिफ्राय होबथाजादोंमोन एन्ड्रु साइमन्ड्स बिथाङा। नैथियाव दं सोलायथायनि स्ल'गानजों बिटिसिनि खुंथाय गोहोआव फैनाय इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि मित्रजोंटदलनि जथाय सोरखारनि गाहाय खुंगिरि एबा बिटिआरनि गाहाय प्रमद ब्रह्मनि बियाबनिफ्राय एबिएमसुनि गाहाय नेहाथारि टाइसन हुसेना गोख्रों बिबुंथि होदों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सुवाकुसि दालाइ कमिटि एबिएमसुनि खुंगा 4थि बोसोरसालिया जथुमा गेवलां मेलाव बाहागो लानानै एबिएमसुनि गाहाय नेहाथारि टाइसन हुसेना बुंदों दि प्रमद बर' दैदेननाय सरकारा बिटिसि ओनसोलाव जेबो मावफुंनो हायाखै। गिदिर मेल मिटिं खुंना ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा जेबो मुलाम्फा मोनाखै होनना रोखा बुंथियो आरो आथिखालाव बिटिसि ओनसोलाव टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थाबैनो थिसनथाय होनांगौ होनना दाबि दैखाङो बिथाङा। थामथियाव दं धेमाजि जिल्लानि सेमेन्टसापरियाव थानाय कृषि बिगियान केन्द्र गुसुङै KVKआव आसाम एग्रिकालचार इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर डक्टर बिरउद चन्दन देकाया KVKखौ आबुं महर होनो लोगोसेनो दैबानाजों नाख्रेबजानाय धेमाजि जिल्लानि आबाद बिथिङाव जौगाखां होनो सावरायो। धेमाजि जिल्ला बिगियान केन्द्र KVKनि मावख'गिरिफोरजों बे सावरायनायाव बाहागो लाबावदोंमोन 14 नं लखिमपुर समस्तिनि MP प्रधान बरुवा, 114 नं जनाय समस्तिनि MLA भुपेन पेगु, धेमाजि जिल्लानि KVKनि हेड सिनियर साइन्टिस्ट डक्टर गुन्जन गगৈ, साइन्टिस्ट डक्टर बिनीता कयर, डक्टर मनरन्जन गगৈ, सुस्मिता गगৈ, अभिलाषा कैसिक, डक्टर अमित शइकिया बिथांमोनहा बाहागो लादों होनना रादाबाव फोरमायदों। ब्रैथियाव दं धेमाजि जिल्ला जनाय महकुमानि सिङाव थानाय 1 नं सामुगुरियाव गिख्रंथाव दैनि लोमसावनाय सोमजिदों। थांनाय माखासे समनिफ्रायनो जुब अखा हानायनि जाउनाव लाली दैमानि बांनाय दैबानायाव गोदोलांदों न'-बां, बारि बागान होनना गामिनि मानसिफोरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिमोन। लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामना आरो बेल आइकनआव थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।